फोरमायथियाथ' दा मा बुंनो, गोबाव समबो जेल जाबोबाय बे हारिनि नांनाय थाखायनि समावनो। दा जेसेबांखिनि खामानि मावना होदों बिनि थाखाय गिबियावनो भारत सरकार आरो आसाम सरकारजों लोगोसे बिटिसि सरकारखौबो जेसेबांखिनि खामानि मावना होदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बेजों लोगोसे आरो जेसेबांखिनि जोंनि रिजार्भफोर दङ बा केडारफोर दङ, जेसेबांखिनि दङ बे जेल सिङाव बा जोबथेसालियाव, बिसोरखौ थाबैनो जुदि बख'ना लाङो बेनि थाखाय आं गासै रायजो राजानिफ्राय आरो बिटिसि सरकारखौबो आङो खावलायनो थानाय जाबाय। जितु बेसेबां बोसोरनिफ्राय नोंथाङा जेलनि खाथिना दं? आं 2015निफ्राय खाथिनानै दङ नै दिनै नोंथांमोननि माबानायनिफ्राय आरो नाजानायाव आङो दिनै गबोनाय जाबाय आरो दिनै। गोबां बोसोर जेल जानायनि उनाव दिनैहाय उदां जाबाय, गोसोखौ माबायदि मोनदों? गोसोखौ खुसि मोनदों आरो दा थांनानै न'आव बिमा बिफाजों मोजाङैनो थाहैसो सानो आरो ओमफ्राय आरो माथो बुंबावनो, बेखौनो आङो सानो रायजो राजाफ्रा बयबो नायदो गासिखौबो, माने आरो माने गाबनोबो ओंखारो, माने मिनिनोबो ओंखारो, माने ओरैबायदि इसिबां माने दुखुजों जारलाजों माने जेल सिङाव जोबथेसालियाव थानानै बिराद बोरैबाबो मोनो। दा मिथिया बे बबे बबे जेलनिफ्राय बेसेबां केडारफ्रा गखो बा माबाफ्रा गखो बुंनो रोंला, मिथिनो मोनला। दा आं हारसिं गबोबाय, दाबो बाव बिश्नाथ सारिआलि जेलाव दा साब्रैयानो दङ। साब्रै दा मा जाखो, मा हिसाबै गनो मोनासै बिसोरो, मानि थाखाय मा जाखो बेखौ बुजिनो मोनासै। दा बेखौ नायनानै एसे एनै नायनानै थाबैनो बिसोरखौ, आंनि लोगोफोरखौ थाबैनो बख'यो, बिनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। नैबे जितु जेल सिङाव साब्रै दंबावो होनदों, बिसोर ओरैनो बबेनि? बिसोरो दा जाहैबाय सासेया बिजिनि माबा बेसरगाव ना मा होनना बुङो बेनि, बेनिफ्राय सासेया गहपुर ककिलानि, आरो सासेया नैबेनिनो बिश्नाथ सारिआलि माबा मैनागुरि गामि ना मा होनना बुङो बिनि अनन्त स्वर्गियारि, ओमफ्राय बाबुल नार्जारि, दानेश्वर बसुमतारि, ओमफ्राय सासेया धिकियाजुलिनि होननानै बुङो मिथुल दैमारि होननानै बुङो। दा बिथांमोनखौ थाबैनो बख'योबा आं गोजोननाय मोनगोन आरो। जितु नोंथांनि मुं आरो थङा? आंनि मुङा फहर नार्जारि, आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बिश्नाथ सारिआलि, गामिनि मुङा बालिरां आरो खेफोथार गामि होननानै बुङो। आंहा नायल' जाल' सासेल' बिमा बिफा दङ आरो सासेल' नायल' जाल' बिदा दङ, बेनि अनगायै आंहा रावबो गैया। दा नोंथांखौ सोर सहायगासिनो दङ बेबायदि थांलाय फैलाय नायफैनायाव बा थाखा फैसाफ्राव? थाखा फैसायावथ' आंखौ रावबो बिदि सहाय होआखैमोन। दा जेसेबांखिनि आङो जेराव थाबोदों बे समखौहाय आङो न'निफ्रायनो जेसेबांखिनि खरसा खालामदों बा जाबोदों, न'निफ्रायनो जाबोनांदों आङो, जेनिफ्रायबो रावनिफ्रायबो आं बिदि सहाय मोननाय जायाखै। आरो दा जेसेबांखिनि गनायनि दा लामा राहा जादों, दा माबोरै मा हिसाबै जाबोखो आं बेखौबो माने गोमोथावबा बेफोरबायदिसो साननाय बायदि मोनो आं, मिथिनो मोनजोबाखै आं दाहालागै।